खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोमानाय मुवाखौ मोनफिनगोन, गोसोनि गिनाया जोबगोन, साना गाहामै बारलांगोन। वृष राशि बयजोंबो गोरोबना थानो हागोन, गोजान लामा दावबायनो मोनगोन, मोजां सान। मिथुन राशि हरखाब उदैनि जेंना सोमजिगोन, जेबो खामानि मावनो हानाय नङा, गाज्रि सान। कर्कट राशि जिंगायाव गोग्लैगोन, आखायाव रां थानाय नङा, जेंनाजों भुगिनांगोन। सिंह राशि सावस्रिया साबस्रांगोन, गोसोनि साननाय बायदि लामा दावबायनो हागोन, गोसोआ रंजाखांगोन। कन्या राशि सांग्रां जा, साना मोजां नङा, जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। तुला राशि गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो खाबु मोनगोन, जिउनि थांखिफोरा जाफुंसार जागोन, मोजां सान। वृश्चिक राशि मेगन गोसा सुबुंनि नोजोराव गोग्लैगोन, दायाव खोख्लैजानो हागौ, साना गाज्रियै बारलांगोन। धनु राशि जिउआव सान्थि जागोन, नखराव गोजोननि बार बारगोन, साना रंजा खुसियै बारलांगोन। मकर राशि आंगो लोगोखौ लोगो मोनफिनगोन, गोसोआ रंजाखांगोन, खुसिनि सान। कुम्भ राशि बायदि जाब्रबथायजों जुजिनांगोन, साना मोजां नङा, खस्थ' सहायनांगोन। मीन राशि सोरजोंबा नांज्लायनाय जाफ्लांगोन, गोसोखौ हमथाना सोलिनाया गाहाम, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।